खारबोनाय गोजोन बुब्लि गोसोआव फैयो हेलौ लोगोफोर, बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोन गोबाङानो हमदांखाबाय जानांगौ। लोगोफोर, बेनो जादों लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय फैगासिनो दङ मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों निजोम समनि। बे निजोम समनि मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि पन्सि ब्रह्म आरो एसामिस एक्टर बिथां बिबेक बरा बिथांमोना। लोगोसेनो आरोबाव बिथांमोनजों फाव खालामफादों गल्डेन लांगुर्स रेइडार्स ग्रुप बिथांमोनाबो। बे मिउजिक भिडिअखौनो डाइरेक्सन खालामदों बिथां राजा नार्जारी। मेथाइखौ रोजाबदों सोमखोर दैमारी आरो बेबी राभा। मिउजिकखौ होदों ज्योति दैमारी आरो मेथाइखौ लिरदों सोमखोर दैमारी बिथाङानो। बिथांमोननि बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ सोलिगासिनो दं होननानै मोनथिनो मोन्दों। लोगोसेनो बिथांमोना फोरमायहरनाय बादिब्ला बे मिउजिक भिडिअखौ साननैसोनि उनावनो लेहेर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव रिलिज खालामनानै होनाय जागोन होननानै फोरमायहरदों। आसा खालामो नोंथांमोन गोबांथारानो बर'नि मिउजिक भिडिअ नायनो मोजां मोनग्रा गासैबो नायनो थाखाय नेनानै थागोनखौ मिजिंथिबाय। लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि सुंद' आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो।